खुलुमबाय खुलुमबाय जोंनि बर' हारिनि गासिबो रायजो-राजाफोरखौ जोंनि बर' हारिनि BM सोदोब चेनेलाव बरायनाय थाबाय बेवहाय रियेल स्टोरी सावरायनाय जायो नोंथांमोना मिथिगौ दा दिनैबो मोनसे आरो गोदान मोनसे रियेल स्टोरी जानानै फैबाय दिनै गोबां बर' हारिनि गेजेराव बेबायदि जाथाय जागासिनो दङ जोंनि बर' हारिनि गेजेरावल' नङा गुबुन गुबुन जातिफोरनि गेजेरावल' जागासिनो दङ आरो नोंथांमोना बेबायदि जाथायखौ मोनथिनो मोनदों बिकज जों बेखौ फोसावगासिनो दङ नङाब्ला बिनि सिगां BM सोदोब चेनेलनि सिगां बेबायदि फोसावग्रा जोंनि बर' हारिनि गेजेराव गैयामोन दिनै जों बेफोरखौ सुद्रायलांनो लुबैदों बेखौ नायनानै जाहाथे सोलोंथाइ लाथों जाहाथे बेखौ नायनानै गिथों नै बेबायदि जाथायखौ लानानै जोङो माने आं ओरैबायदि खारबा ओरैबायदि माबा नङा होमबा स' बिनि सायाव जोङो बे थांखिखौ लानानै जाहाथे बेफोरबायदि दा जाथों बेबायदि सानथों बेबायदि साननानै जों बे चेनेलखौ खुलिनाय जादों दिनै रन्जय राभानि ब्रादारनि हिन्जावा गोमानानै दङ बा खारनानै दं बिथाङा गावनि फुरा डिटेल्सखौ खोन्थागोन गावनि खुगाजोंनो स' बिनिखायनो आं नोंथांखौ जोंनि बे स्टुडिअ'आव फैनायनि थाखाय बे नोंथांनि खैफोदखौ खोन्थाफैनायनि थाखाय थेंक इउ जासियो आरो नोंथाङा नोंनि स्ट'रि बा नोंनि जाय जाथाय जादोंमोन दहाय आंनो जिखिनि बाथ्रा खोन्थादोंमोन बेखौ नोंथाङा रायजो राजानो खोन्थाना होदो जाहाथे रायजो राजाफ्रा नोंथांखौ मदद खालामो खुलुमबाय जोंनि बर' हारि रायजो राजा नोंथांमोन आंनि भिडिअ बानायनायनि गुबै जाहोना बेनोदि आं बै समाव गुजरातआव खामानि मावनो थांदोंमोन आङो हिन्जावनो मासि मास फैसा हरबाय थायोमोन नाथाय हिन्जावा रायजोजों दावराव जानायाव आंखौ आरो आंनि फिसाखौ गारनानै खारो बै समावनो गारना खारदों गुजरातनिफ्राय फैनाय नामा बाव थानायावनो गुजरात थानायाव आच्छा बै समावनो गारना थांखादों औ गारनानै खारो ओमफ्राय आरो दा मोनसे आरो गुवाहाटिनियालाय बोथोर ओमफ्रायो बेनिफ्राय आं गुजरातनिफ्राय फैनानै आं हिन्जावखौ नागिरफैयो अब्ला मोनफिनना आङो न'आव आंनि न'आव लांनो हाया आङो बिखुनजोनि न'आव लाबोयो ओमफ्राय बिनिफ्राय आं न'आव लिङो आंनि हिन्जावा गामियाव थांनो लाजियो बिनिफ्राय आंखौ हिन्जावा गुवाहाटियावनो खामानि मावनो होननानै लेंबोनाय जायो दिनैसिम जोङो बोराय बुरै 10 मास जाबाय गुवाहाटियाव आच्छा ओमफ्राय 10 तारिख नभेम्बर खालि जोङो आंनि हिन्जावा दरमा मोनो ओमफ्राय बिनि अखानायै जों न'आव फैनायनि खोथा होदोंमोन बिनि अखानायै माने 11 नभेम्बराव 11 नभेम्बराव ओमफ्राय दा न'आव फैगौमोन आरो दा हिन्जावा बेलासि टाइमाव फैसा मोननानै गोसोआ सोलायदों सोरजोंबा लोगोजों खामानि मावहैदों ना सोरजोंबा खारदों आं बेखौ मिथिया ओमफ्राय दा नोंथाङा मा लुबैयो हिन्जावनिफ्राय जेनेबा दा आंनो फिसानि थाखायबो आंनि थाखायबो हिन्जावखौ नांफिनगौ आच्छा माने नोंनो हिन्जावखौ नांफिनगौ आरो ना ओरैनो नांलाय खमलाय जादोंमोन नामा न'खराव जायाखै नों हिन्जावखौ बुबाय बायदोंमोन खोमा बुवाखै जेबो बिदि गैया आरो ना मिलायदोंमोन हिन्जावाबो मा गोसो जानानै थांदों आं बेखौ मिथिया बेबायदि जानो नाङा बिमा नोङो जाबाय संसार जानाया बिदि सावा खेला नङा नों फैफिनदो फिसानि थाखायबो नों आइखौ नांगौ नाङा नांगौ आइखौ मा बुंहरगोन नोङो दायो फैफिनदो आइ ना जाबाय आङो आंनि हिन्जावनि सायाव आङो गोरोन्थि मावदोंमोन गोरोन्थि मावाखैबो आं बेखौ जेबो खालामा आरो आं गुरैनो आं बजबनानै लाफिनगोन बे फिसालानि नामा मा नाम फिसालानि नामा रजत स' आब' महिमाखौ आं बुंनोसै नोंनि फिसाज्लाखौ नाय बेसेबां अनजाथाव आरो अनसुला ओमफ्राय थाखोसेयाव फरायगासिनो दङ स' अननानै फैफिनबानो जाबाय स' नोंनि न'खरावथ' नांलाय खमलाय एसे एनैया जाखायो रांखावरिया सोरनि न'खराव गोब्राब माने गोनांथि जायो आरो जाया बयनिबो न'खराव गोनांथि जायो स' बयनिबो न'खराव थोजासे रांखावरि थाखाया बेनिखायनो आङो बेखौ बुंगोन कि जों खस्थ' खालामखानांगोन जिउआथ' संसाराथ' खस्थ'जोंसो नंगौना नङा दालाय संसाराव जुदि जायोब्ला संसार जुदि खुंनो थाङोब्ला बेयाव दुखुबो थागोन सुखुबो थागोन स' बिनिखायनो बे ब्रादार बुंनायखौ खोनासंदो एसे ओमफ्राय आरो जोंहा नैबे नोंनि फिसाज्लानि दुखुखौ नायदो स' बेनो आरोना ब्रादार नोंथाङा माने नोंनि हिन्जावखौ नांफिनगौ आरोना
नांफिनगौ ओमफ्राय बहरपार सालबारि रुनिकाटा उत्तर रुनिकाटा गोलैयो आरो ओमफ्राय हिनजावना एड्रेस जाहैदों चिरां डिस्ट्रिक्टनि आरो ना उत्तर रुनिकाटा सानैनाबो चिरां डिस्ट्रिक्ट आच्छा उत्तर रुनिकाटा ओमफ्राय पुलिस स्टेसना रुनिकाटा ना पुलिस स्टेसना बुंनो थाङोबा रुनिकाटायानो बुंजायो रुनिकाटायानो ना आच्छा माने सामथाइबारिनि ओरै साहाथिं आरो ना सामथाइबारिनि साहाथिं जाय स' आब' महिमाखौ आं बेखौनो बुंनो सानबाय कि नोंथाङा जेरावखि जाया माने अबेबा थांदोंब्लाबो कल खालाम नोंथांनि नाम्बारखौ गोसोआव दं नामा आंनि नाम्बारखौ गोसोआव दं दे बुंना होदो 6900294918 स' रायजो राजाफ्रा सोरबाफोर नुबाय बायदोंब्ला बे नाम्बाराव कल खालामबानो जाबाय खेबसे आरो बुंनो हाबाव 6900294918 अके स' बे नाम्बाराव कल खालामबानो जाबाय स' नोंथांमोना जुदि जोंनि बिएम सोदोब चेनेलाव कल खालामनो गोसो जादोंब्ला 7740039057 बे नाम्बाराव कल खालामनानै खोन्थाहरनो हागोन आरो बे बाथ्राया जाफ्लेबाय थानाय जाथाय नंगौ आरो बे जाबाय रियेल स्ट'रि स' नोंथांमोना नांलायमाराखै खमलायमाराखैना नांलायमाराखै जेबो नांलायमाराखै गुवाहाटियाव खामानि मावोमोन आरो ना नोंथांनि मथेब्ला ओमफ्राय 11 नभेम्बराव नोंथांमोना न' फारसे बा नोंनि बे रुनिकाटा नङा होमबा स' बेवहाय फैफिनो माने टाइम दंमोन नङा होमबा माने फैफिनसिगौमोन नोंसोरो दा 10 तारिखाव नोंनि हिन्जावा दरमा मोननानै गोसो सोलायनानै सोरजोंबा खारलांबाय बा खामानि मावहैदों ना मादों बेखौ मिथिला आरो नङा होमबा स' बेनिखायनो आं रिकुवेस्ट खालामो स' नोंथाङा दायो रांनि फारसे खारदों जानांगौ बाट नोंथाङाबो जाय दा बैसोखौ लानानै दंना बे बैसोआ बारायलांगोन मिथिबायना दा महर मुस्रिखौ लानानै दा समाव जों गोग्गानाय सम गैथ'लिया दायो जों हाबा जाबाय जेब्ला जों हाबा जानानै जों गावनि हौवाखौ सिबिनाय गावनि हिन्जावखौ सिबिनाय हौवा हिन्जाव गासिबो सानैबो सिबिलायनानै अनलायलायनानै खामानि मावै दाङै संसारखौ जालांगौ बेबायदि सम बेवहाय गथ' दङ गथ'खौ बोरैहाय फेदेरनांगौ बोरैहाय फोरोंनांगौ बेनि दायित्व स' बेनिखायनो आं रिकुवेस्ट खालामो नोंथाङा बबेबा जायगायाव खामानि मावनो थांदों बायदोंब्ला अन्नानै प्लिज कल खालामबानो जाबाय नोंथांनि हौवानि नाम्बाराव जुदि नोंथांनि हौवानि नाम्बारखौ गोसोआव गैलाब्ला आं स्क्रिनाव होनानै होदों लोगोसे नोंथांनि हौवायानो बुंबाय स' बेनि थाखायनो आं गोसो गोरबोजों नोंथांमोनखौ आं खावलायहरफिनो जाहाथे नोंथाङा न'आव फैफिनो आरो संसार मोजां जाफिनो आरो जुदि माबा मोनसे प्रब्लेम जायोबा नोंनि हौवाया माबा मोनसे खैफोद आफोद खालामोब्ला बुबाय बायोब्ला नोंथाङा जोंनो कल खालामनो हागोन आं खेबसेबाव बुंबावनि नाम्बारखौ 7740039057 गोजोननाय थाबाय खुलुमबाय रायजो राजाफोर जोंनि बर' हारिनि गासिबो रायजो राजाफोरखौ